खुलुमबाय बडलेण्ड बुब्लि स्टुडियोआव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनो लाबाय गुबुन गुबुन समाव जों दैदेनगिरिखौ लाबोनानै जों बिथांमोननि गोरबोनि बाथ्रा आरो बिथांमोना आथिखालाव मा खामानि मावनानै समाजनि थाखाय बे समाव सोलिगासिनो दं बेनि सायाव गोबां नोंथांमोन बडलेण्ड बुब्लिया मोगा-मोगि आयदा लाबोबाय थादों राजखान्थियारि दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै जों मोगा-मोगि आयदाखौ बे समाव लाबोबाय थादों आरो बेनि अनगायैबो जों हारिमु बिथिंखौ नोजोर बोनानै बे समाव बडलेण्ड बुब्लिया गुबुन दैदेनगिरिफोरखौ थामहिनबा बे समाव देंखोगिरि महरगिरि बिथांमोनखौ लाबोनानै जोङो मोगा-मोगि आयदा बे आयदाखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थादों दिनैबो सासे जोङो दैदेनगिरि मोननो हादों बिथाङा गोबां बर' हारिनि थाखाय सासे फुंखा होननानै जों बुंनांगोन थारैनो मख'नांगोन जे बे आथिखालाव बिथाङा दुलाराय बर' समाजनि आफादगिरि महरै बिथाङा बिबान लादों आरो बेनि अनगायैबो अल इन्डिया रेडिअ'आव सासे एनाउन्सार महरै बिथाङा मोनसे समाव खामानि मावदोंमोन बेनि अनगायैबो माने APSC उथ्रिसारनायनि बिथाङा DSP महरै बिथाङा मोनसे समाव खामानि मावदोंमोन नाथाय बिथाङा बै जे बे खामानिखौ थामहिनबा बिथाङा बेखौ नागारनानै गुबुन मोनसे खामानियाव बिथाङा मुखुब जादों थामहिनबा बिथाङा बेनि अनगायैबो जोङो फोरोंगिरि महरैबो बिथाङा खामानि मावदोंमोन अरियेन्टेल इन्सुरेन्स कम्पानियाव बिथाङा जेनेरेल मेनेजार महरै आथिखालाव आजिरा लानानै बे समाव बिथाङा दुलाराय बर' समाज आफादनि आफादगिरि महरै बिथाङा खामानि मावदों गुबुन रावबो नङा बिथाङानो जादों बिनुतर बसुमतारी गिबियाव नोंथां बडलेण्ड बुब्लि जानाय साबायखर खुलुमबाय जोंनि मोगा-मोगि आयदाखौ लांनायनि सिगाङावनो नोंथांनि एसे सिनायथिखौ नैबे समाव आरोबाव एसे नोंथांनि खुगानिफ्रायनो मिथिनो थाखाय नाजागोन आङो आंखौथ' बुंखाबाय मुंखौ बिनुतर बसुमतारी आङो आंनि केरियारखौ फरायसालिनि फोरोंगिरि महरै जुरिजेनदोंमोन क'क्राझारनि गभर्नमेन्ट कलेज गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारियावनो आङो फोरोंगिरिमोन आरो बेयाव थानाय समावनो आं लोगोसे बै समनि 70sनि जे मुंदांखा सानस्नियारि खौरां बिलाइ दंमोन रादाब होननाय बेहायबो आङो माने कन्ट्रिबिउट खालामफादोंमोन एडिटरियेल टीमावहाय उनाव एडिटबो खालामदोंमोन आरो बिनि उनावहाय अल इन्डिया रेडिअ'आवहाय प्रग्राम बानायग्रा बा जोङो बेखौ ओरैनो टेक्निकेल टार्माव स्टाफ आर्टिस्ट होननानै बुङो बेहायबो बर' सेक्सनाव खामानि मावदोंमोन ओमफ्राय बेयाव थानाय समावनो आङो APSC निफ्राय APS मोननानै DSPबो जइन खालामदोंमोन DSP ट्रेनिंबो लादोंमोन नाथाय आंनि गावनि निजा कारननि थाखाय आं बेखौबो बाद दोननानै अल इन्डिया लेभेलावहाय जेनेरेल इन्सुरेन्स सेक्टरावहाय अरियेन्टेल इन्सुरेन्स कम्पानियावहाय आं जइन जायो स्टार्टिं अफिसार हिसाबै ओमफ्राय थांनाय 2018 मायथाइयाव आङो जेनेरेल मेनेजार हिसाबै आजिरा मोननानै दा क'क्राझाराव थाफैफिनबाय ओमफ्राय थाफैनानै बाहाय समाजनि खामानि बा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि आरो बेबायदिनो गुबुन खामानियाव नांजाफानायनि उनावहाय 2023 आवहाय आंखौ दुलाराय बर' समाज आफादनि आफादगिरि हिसाबै सायख'नानै आं दा बे बिबानखौ लानानैनो खामानि मावगासिनो दङ थारैनो बर' हारिया खाफाल गोनां होननानै बुंनांगोन नोंथां बायदि गेदेमा सुबुङा गुबुन हाबाफोरखौ सिगांनि समाव मावबाय आरोबाव बर' हारिनि थाखाय नैबे समाव नोंथाङा दुलाराय बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखायनो फिन आरोबाव नोंथाङा बावसोमनो थाखाय बे समाव थियारि जादों जोबोदनो बाख्नायजाथाव नोंथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिनो नाजागोन गिबिसिनावनो आं मिथिग्रोगोन नोंथांमोननि आफाद थामहिनबा नैबे दुलाराय बर' समाज आफाद बे आफादनि थासारिया मा बिथिंखौ लानानै नोंथांमोना हाबा मावगासिनो दङ मिथिनो थाखाय नाजाग्रोगोन जोबोद मोजां बाथ्रा नोंथाङा जे बे बाथ्राखौ सोंदों बुंग्रोनो गोनां बाथ्रा जाहैबाय जोङो गुबुन माहारिफ्रा जेरैहाय थांनानै थायो समाज लानानै आरोखि मानसि जाथिया जेरै जुनारफ्राबो दस्राफ्राबो बिसोरो ज' थानायानोथ' समाज गावजों गाव दरकार जायोबा हेल्प खालामलायनाय दा बेबादिनो मानसिफ्रा जेरै समाज बेबस्था लानानै रायजो जायो बर'फ्राबो आलादा नङा बर'फ्राबो माने जों मिथियै समनिफ्रायनो समाज बेबस्था लानानै रायजो जाबोदों आरो जोंनि समाज बेबस्थायावहाय जुदि जों गामि हमनानै लायोबा गामि लेभेलाव जे गावबुरानि
दैदेननायाव जोङो गामिनि जे भुल भ्रान्ति बेफोर दाय दसफोरखौ जों सुद्रायलायनानै सोलिबोयो दा बेनो गामि आरो कयेकटा गामि आन्चलिक आरो जिल्ला बेबायदि जानानै माने गिदिरनिफ्राय गिदिरसिन बेबायदि समाजनि मोनसे आफाद बा जथुमनाय बेबायदि महर लालाङो आरो दा बे आफादफोरखौनो जोङो गोख्रोंसिन खालामनो थाखाय मोनसे समावहाय दानिफ्राय प्राय 20 बोसोरसोनि सिगाङावहाय जोंनि बै समनि गोरों गोरा गिदिर गोलावफ्रा सानलाय हलाय बिथांमोनहा दुलाराय लेभेलावहाय दुलाराय बर' माहारिनि गेजेरावहाय मोनसे बेबायदि दुलाराय बर' समाज आफाद नांगौ होननानै बेखौ गायसनदों आरो बियो दासिम जा खामानि मावदों बियो माने मख'जाथाव होननानै मानसिफ्रा सानोना साना नाथाय बर' समाजनि थांनानै थानाय बा समाजनि समस्या बा बेफोरखौ फोसाबनायावहाय जोबोद खामानियाव होबोदों आरो दा जोंनि अर्गेनाइजेसना जोंनि दुलाराय बर' समाज आफादहा जोंनाथ' बे सेन्ट्रेल लेभेल बियो दुलाराय लेभेलाव आरो जोंनि गाहायाव थायो डिस्ट्रिक्ट लेभेल आरो डिस्ट्रिक्टनि सिङाव थायो आन्चलिकफोर दा जोंनाव गोख्रों बा बेबायदि लाइभ जुदि डिस्ट्रिक्ट कमिटि होननानै बुङोब्ला माने मोनबासो दङ पार्टिकुलारलि क'क्राझार गसाइगाव चिरां आरो पर्बतजरा ओमफ्राय नै बावैसो जोङो बाक्सायावहाय मुसलपुरावहाय मोनसे कमिटि डिस्ट्रिक्ट लेभेलनि दानानै फैबाय आरो बेबायदिनो गुबुन जायगाफ्रावबो जोंहा थान्दैफोर दङ सोद्रोमाफोर दङ नाथाय जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलनि कमिटि जों बेहाय दाफामहैनो हायाखै दाफामनायनि मोनसे हाबाफारि दङ आरो बिनि सिङाव आन्चलिकफोरखौ बे डिस्ट्रिक्टफ्रा दायो आरो मोनसे मख'जाथाव बाथ्रा बेनो जे जोंहा जोंनि बर'फ्रा नेपाल आरो बांलादेशआवबो दङ बेंगलावबो दङ नेपाल बांलादेशआव जों बेखौ आफाद महरै दालाय आफाद महरै दानो हायाखैब्लाबो जगाजग दङ कन्टेक्ट दङ खिन्थु बेंगलाव जोंहा मोनथाम लेभेलनि कमिटि दङ जेरै बिथांमोनहा ब्लक लेभेल दङ बे बेंगलनि पश्चिम बंगनि बे साहाथिङै जायखौ नर्थ बेंगल होननानै बुङो जेराव बर'फोर थायो आरोखि बेयाव बिथांमोना ब्लक दङ ब्लक कयेकटा ब्लक ज' जानानै आरो जिल्ला दङ मोनथाम जिल्ला 9टा ब्लक ओमफ्राय स्टेट लेभेल मोनसे बेबादि कमिटि दङ आरो जों बेबादिनो जोंनि नेटवर्कखौ लानानै खामानि मावगासिनो दङ जोबोदनो मोजां नोंथांमोना खामानि मावगासिनो दङ मोनथिनो थाखाय नाजागोन बावैसो सान सिगाङाव नोंथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मोनसे फोरमायथिदोंमोन जे रंजालि बैसागुखौ जे आब्रुथि आरो गावनि गाननाय जोमनायजों फालिनांगौ होननानै नोंथाङा खावलायनायखौ नुनो मोन्दोंमोन बेखौ एसे मिथिनो थाखाय नाजागोन जे रंजालि बैसागुखौ माबायदि फालिनाया गोनांथि दङ आरो बर'नि जाखिनि बर' ससाइटिफोर दं गामि गामि बे गामि गामिफोराव माबायदि रंजालि बैसागु फालिनाया गोनां बा फालियोब्ला मोजां बेखौ नोंथांमोना आच्छा बे सोमोन्दै रायलायोब्ला जोङो मोनसे जिनिसखौ रोखा मिथिग्रोनाया मोजां बे जाहैबाय जे जोङो रंजालि बैसागुखौ गोदोनि जुगाव जों जेला उन्दै उन्दैमोन हयथ' नोंथांमोना जोनोमानो जायाखै दा बे समावहाय बा जोंनि आगयनिखौथ' जों बुंनो हानाय नंलिया खिन्थु आङो बिदि 1950sनि बाथ्राखौ बुंसै आं 58आव जोनोम जादों हिसाबै बिनि उनाव 60sफ्राव जों जे माने बेबायदि बैसागु फालिनाय नुदोंमोन बे समाव मामोन आरो दा आरो बे मोननै बे माने फारागा माबि आरो बेखौ जों बोरैहाय गोरोबहोनानै सोलिलांनांगौ दा गोदोनि बाथ्राखौ जुदि सानोब्ला नोंथांमोना मिथिगोन जे गोदो रंजालि बैसागुखौ फालिनायाव जों दानि बादि बे जौसाङाव जों नुवामोन बे जाहैबाय गामि लेभेलावहाय गामिनि मानसिफ्रा ज' जालायनानै बिथांमोनहा बैसागु फैनाय समाव बैसागुनि प्रथम दिनाव जाय जेनाखि धोरोम लानाय धोरोम फोथायारि बाथौआ बाथौ बा ब्रह्मआ ब्रह्म बा बेबादिनो बै समावथ' बाथौ आरो ब्रह्मआनो बांसिन दा बिथांमोना बे धोरोमनि नेमखान्थियै बा गावसोरनि फोथायनाय नेमखान्थियै बिथांमोना बोसोरनि सिगाङावहाय बेबादिनो गोथार खालामलायनानै लायो जग्य फुजा थुजा होयो आरो बिनि उनावहाय बिथांमोनहा बे गामियैनो हयथ' ना हमो गामियैनो हयथ' बिथांमोनहा मैहुर बा दाउ माने अमा बेबायदि हमनानै बिथांमोनहा बेनिफ्राय ज' बेफोरखौनो लानानै बिथांमोनहा माने मोनाबिलियावहाय बेबादिनो गामिनि मानसिफ्रा रायजोयै ज' जालायलायनानै बिनिफ्राय
जायखौ जोङो होनना बुङो गोखा गोखै जानाय बेबायदिनो खांलायलायनानै कन्ट्रिबिउट खालामलायनानै माने संनानै जायो रंजायो आरो जिहेतु जोंनि बर'फोरनि रायजो जानायावहाय जौखौ जोङो माने एंगारनो हायै बाहागो बादि होननानै बुंनानै लायोब्लाबो बाराद्राय बुंनाय जानाय नङा आथिखालाव जौ लोंनानै बांद्राय जौ लोंनानै जे मोनसे समस्या फैदों बे आलादा इस्यु खिन्थु बै समावहाय बेबायदिनो जौ लोंनानै गोखा गोखै जानानै रंजानानै एट द मस्ट ओमफ्राय बे माखासे बे उन्दै उनला सेंग्रा सिख्ला हयथ' ग्रुप बे बोराय बुरैफ्राबो बिसोरबो न' थांनानै माने लोगो हमलाय लायोमोन आरो बे उद्देस्यआ बेसो जे लोगो मोनलायनाय ओमफ्राय अनलायनाय एक्सचेन्ज खालामनाय ओमफ्राय हयथ' थांलायलायाखै सिनायलायनाय जाहाथे मोनसे बे माने कमिउनिटि फिलिंआ बे जिनिसा गोख्रों जायो बिनि थाखायनो बिदि खालामोमोन दा बे जाहैबाय गोदोनि आरोखि आरो बेबायदि आथिखालनि जे जौस्राङाव मेथाइ खननाय मोसानाय बेबायदिखौ जों नुबोनो मोनाखै बे जौस्राङाव मेथाइ खननाय आथिखालाव जा खालामो बा बेबायदिनो हयथ' जौस्रां नङाब्लाबो ज' जे प्रग्राम खालामनानै हारिमुआ बेबायदि प्रग्राम खालामनानै जे रंजायो बेफोरो बारा गोबाव जायाखै दा खिन्थु बे सोलायनाय बियो बे जिनिसा दा बाहाय जोङो बे मैया जे जोङो साननैसो सिगां जे प्रेस मिट खालामदोंमोन फोसाव बिलाइबो हगारदों जों बेहाय जोंना कनसार्ना मेइना मोनसेल' जे जोंनि बर' आइजोफ्रा पार्टिकुलारलि बर' हौवाफोरखौ आङो बेबायदिद्राय नुवाखै आं बेबायदि रिपर्टबो मोनाखै खिन्थु बर' आइजोफ्रा पार्टिकुलारलि बे हाथाय बाजाराव गुवाहाटीनि बेलतला बाजार बा पाठशाला बा बरमा हाथाय बेफ्रावनो बे दखानाव क'क्राझारावबो बे मेइन बाजाराव बा बबावबा बेबायदि जे बर' आइजोफ्रा मागिदलाबायनाय दखानाव मोनैनि एसे दावराव दावसि जादलाबायनाय बियो खिन्थु बे जोंनि बर' हारिमुनि बाहागो नङा बे बाहेरायाव फैसा मागिनाया जोंनि माने हारिमु नङा बियो मागिनाया दं बे खिन्थु बियो गामिनि गेजेरावल' बे गावजों गाव अनलायनाय सिनायलायनाय मोजां मोनलायनाय एक्सचेन्ज खालामनायसो आरो जा एसे मोनो बेखौनो उनाव रायजोयैनो ज' खालामनानै बिसोर संनानै जायो आरो मोसायो बेजोंनो बे प्रग्रामा जोबो आरोखि नाथाय दा बेखौनो जुदि नोङो गामिनि बादैबो बे इ रिक्सा बा अट' रिक्सा लालायलायनानै जुदि हाथाय बाजार मागियोब्ला बेथ' मोनसे बिजनेससो जाहैबाय बेयो दा बेखौनो जोङो डाइरेक्टलि जों दा माने खालामोब्ला दाय दोफो जागोन बेबायदि होनाबालानो माने टु स्टार्ट उइथ जों बुंदों जे हांख्रायदों नोंथांमोना बेखौ खालामनो नाङा खारन बे जोंनि हारिमुनि बेरेखा आरो जोङो गावखौनो गाज्रि धरननि माने मानसिफोरनो मिथिहोनाय जायो बे उद्देश्य लानानैनो जों बे प्रग्रामखौ खालामदोंमोन नोंथाङा जाखिनि बुंदों थिगैनो दं जों नुनो मोनदों जे नोंथां बुंनाय बायदिनो जे गुबुन जायगाफोराव दा बैसागु सफैबाय बेनि सिगां लामायाव गन होथेनानै बेफोरबायदि खांनायखौ नुनो मोनो जे फैसा खांनाय गारिखौ लाखिनानै फैसा बे कालेक्ट खालामनाय बेसेबां गनायजाथाव बियो बेबो गनायजाया बेबो जोबोद गाज्रि बाथ्रा बियो आङो मोनसे बाथ्रा मख'नो लुगैदों बाहाय आंहा जेबो पलिटिकेल इन्ट्रेस्ट गैया नाथाय सामहाव दानि आसाम सरकारनि मोनसे स्टेपखौ आं मोजां मोनदों आरोखि फुजायाव बैसागुआव नोंसोरो फैसाखौ दखान बा माने बे मानसिफोरनाव फैसा खांनो नाङा मानोना बेबायदि खाङोब्ला बिनि मोनसे आरो रिपारकासन दङ बे मोनसे भिसियास साइकेलसो बियो मानोना आं जुदि फैसाखौ खांहैयोब्ला बे फैसाखौ बबेनिफ्राय हरगोन गावनि पकेटनिफ्रायथ' हरनो हाया बे जे फैसाखौ बियो सान्दा हिसाबै हरबाय बे फैसाखौ दिहुनफिननो बियो माबा नङा माबा मोनसे खालामगोन जायनिफ्रायबो लाया आरोखि नों जाय प्रफेसननिफ्रायनो लाया दखानदारखौनो होन जायखौनो होन दा बेबायदि खालामनायनि उनाव नायदो जे फुजा बा बेबायदि मेलानि उनावहाय जिनिसफोरनि दामा आननेसेसारिलि बियो सुटाप जाबाय आरोखि दा बेखौ एभयड खालामनोनो जे सरकारा बे प्रत्येक फुजा मण्डप बा बे बैसागु बेफ्राव जे बिथांमोनहा जा एफा एनै हरनानै जे बुंदों आरो बैसागुखौ 1 मास खालामनाङा 7 दिनाव फोजोब बेबो सैथो बाथ्राया दा बै जे लामा होथेनानै जे सान्दा खाङो बेखौबो जोङो मोजां होननो हाया खारन बेयोबो बे रोखोमनिनो सान्दा खांनायानो जायो बे दाबि धमकानो जायो आरो बेथ' डेन्जाराससिनबावसो गिथावसिनबावसो नोङो गारिखौ होथेनानै नों माने नोंहा इमारजेन्सि दंब्ला बेखौ होआब्ला नों थांनो मोनाब्ला सोरनावबा खुस्रा फैसा गैला नोंथ' बिपदावनो गोलैगोन बेबादिबा दा बिनिखायनो बेबो मोजां नङा खिन्थु आं मोनसे बाथ्राखौ मोजां मोनदों दानि समाव आं बेबादिखौ खुब खम नुबाय
जायगा जायगा बे रिमोट जायगाफ्राव एफा एनै थायो खिन्थु खम जाबाय होननानै आं मोनदांदों आरोखि बेखौ बेबादि खालामनायखौ बे गन होथेनानै दुरुं होथेनानै सानदाखांनायखौ खालामनाया जथेस्थ माने नैबे जोंनि जाखिनि बर'नि हारिमु थामहिनबा बैसागु बैसागुजों बारा सोमोन्दो गैयैखौ जों मोनदाङो नोंथांनिफ्राय मिन्थिगोन जिहेतु बैसागुनिनो एसे सावरायबाय थादों बे आयदाखौनो एसे सावरायबावनो लुबैदों जिहेतु नोंथाङा दहाय एसे आगोलाव बुंनाय जे स्टेज प्रग्राम बा नैबे जौसाङाव जों नुनो मोनाखैमोन होननानै बाथ्रा नोंथाङा मख'दों दा बे बिथिङावनो नोजोर होयोब्ला जों नुनो मोनो जे आथिखालाव जे जौसाङाव नैबे रंजालि बैसागु फालिनाय जायो नाथाय जों ओरैबायदि मोनसे थासारि नुनो मोनो जेराव बैसागु होनोब्ला जोङो गोबां दामजु गावनि दोरोङारि दामजुफोरजों लानानै रंजाथाइ खालामो नाथायबा जों खायसे खायसे ओरैबायदि जेराव नुदों जेराव बैसागुनि अनगायै गोबां वेस्टार्न जे गिटार लानानै माखासे रंजाथाइखौ खालामनायखौ नुनो मोनो खायसे गिदिर गिदिर सिंगारफोरखौ लाबोनानै बैसागुनि अनगायै गुबुन मेथाइ खननानै रोजाबनानै बेवहाय मोनसे बै बैसागुखौ बा बै मुङाव फांसना बैसागुनि नाव नाथायबा बे आलादा मोनसे ट्रेकजों थांनायखौ नुनो मोनो बेनि सायाव मा बुङो सार बेबो बिराद इन्टारेस्टिं बाथ्रा आंनिल' नङा बे जाय एसे साननो हानाय मानसिफोरनि नोजोरावहाय बे जे जोङो ट्रेडिशनेल जोंनि जे दोरोङारि जे दामजुखौ लानानै जोङो आथिखालावहाय मेथाइ खनला मोसाला बेबो जोंनि थाखाय मोनसे चेलेन्ज बियो बादिनांनाय माब्रै होननानै बुङोब्ला दा जेरैहाय हयथ' बियो माबा मा होनना बुङो बिनि एकम्पेनिमेन्ट्सफोरखौ लोगो जे दामफानाय बा मानसिफोरखौ नोङो लानाङाबा नोंनि गिदिंनाय थांनाय फैनाय खरसाफ्राबो खम जानो हागौ बै इन्सट्रुमेन्टखौ बायनाङाबा नोंनिबो खरसा खम जानो हागौ बे आलादा बाथ्रा बेथ' बे सम नायनानै बबावबा दरखारबो जानानै फैयो नाथाय जेराव नोङो बे ट्रेडिशनेल मोनसे फेस्टिभेल बे फोरबो फालिनायावहाय जितु जोङो दोरोङारि माने दामजुफोरखौ जुदि बाहायाब्ला जे समाव जोंहा बे जथा खाम सिफुं बेफोरो जोङो GI टेग जों मोनबाय दा बेखौ मोनखांनायनि उनावबो जों दामाबालानो अलरेडि रेकर्डेड ट्रेकजोंसो जों जुदि मेथाइ खनोब्ला होमब्ला बाहाय बिनि नेगेटिभ इम्पेक्टआ माबे बेखौ नोंथांमोना मिथिगोन बे जाहैबाय जोङो बेखौ दामफा होयैयाव जोंनाव जे बेबादि दामनो गोरों आरो मानसि नांबावगौ होमबा बै जे जोङो हेरिटेजखौ जे जोङो प्रिजार्भ खालामनांगौ बेखौ एक्सपान्ड खालामनांगौ इयुन जोलैनि थाखाय जोङो आरो बाहायलांनांगौ जों बेखौ मोननाय नंला दा बे दामखानायजोंनो जुदि मेथाइ खनोबा खनखानायजों जुदि डान्स खालामोब्ला बै जे दामफानाय मोसाफानाय जे मानसि जोंहा थानांगौ खाम सिफुं दामनाय दा उनावहाय नुगोन जे खामा दं मिउजियामाव नाथाय बेखौ दामनो गोरों रावबो गैला सिफुङा दं मिउजियामाव नाथाय बेखौ दामनो गोरों गैला बे खिन्थु जोबोद दुखु गोनां ओंखायनो आंनि मथेथ' बेबादियावहाय बेबादि फोरबो फालिनाय बा जौसाङाव बेबादि गाजा गोमजा बेबादि खुङोब्लाबो बेथ' बे समयजों जों जिहेतु सोलायलांनांगौ आरो सोलायनो रोंनायावनो आसलते जौगानाय दावगानाया नाथाय बिदि होननानै थाखानायखौ जोङो फुराफुरि जों जुदि बाद होयोब्ला जोंनि भबिष्यतआ सर्ट हेन्डसो जागोन आरोखि बे गुसुंसिन जागोन ओंखायनो जोङो बेबादि थायोब्लाबो बे खनग्रा मोसाग्राफोरनि गेजेरावहाय बा बे हाबाफारिनि गेजेराव जोङो बेबादि आइटेम दोननांगौ एजेन्डा बा आयदा जे जायो रियेलि लाइभ मेथाइ खनग्रा आरो दामग्राजों जायफ्रा मोसागोन खनगोन बिथांमोननि थाखाय आलादा मोनसे बादायनायनि जुदि हाबाफारि लाखियोबा जोङो बेबादि मानसिफोरखौ सोरजिनो राहा मोनगोन बुंदेरनांगौ बाथ्रा जेरै नैबे बावखुंग्रि फेस्टिभेलावहाय फोरबोआव मोजां हाबाफारि बिथांमोना गुदिनिफ्रायनो लाबोदों बे जाहैबाय दोरोङारि बे माबा गेलेनाय दोरोङारि गेलेनाय जेरै खमलायनाय दं गिला गेलेनाय दं ओमफ्राय बेबादिनो माखासे आं मख'जोबनो हानाय नंला बेफोरखौथ' बावजोब्बायमोन दा बेवहाय बे आं सोमोन्दोआव आदा होनोमोन चाणक्य ब्रह्म दा बिथाङा रुंसारि जालांबाय बिथांनि जोबोद गोख्रों कन्ट्रिबिउसन दङ बाहाय दा बिनिखायनो जुदिअ दानि बे सोलायनाय समावहाय जेराव ग्लबेलाइज जाबाय आरोखि ग्लबेलाइजेसननि एजआवहाय जोङो बे बिनि जे बिहोमाखौथ' जों एरखेनानै थानो हाया नाथाय बिदि होननानै जों बे बिहोमाजों जुदि जों मनग्लाब जायोबा होमबा जोंनि जे एक्सक्लुसिभ अस्तित्व बे थानाय नङा बा बेयो बारा गोबाव थानाय नङा आरो बेयो खैफोदाव गोलैगोन
बेखायनो जोङो बेखौ एसे उनफिन सानहोनाया जोबोद मोजां आरोखि नोंथांनिफ्राय मिन्थिगोन जिहेतु नोंथाङा नैबे बर' समाज आफादखौ नोंथाङा दैदेनगासिनो दङ बेनि सायाव जों सावरायनो थाखाय आखायाव लागोन जे जों नुनो मोनदों समाज होननानै बुङोब्ला जोंनि बर' समाजाव आथिखालाव मोनसे कन्टिनिउ जों बेखौ बाथ्राखौ बुंनांगोन समाजारि बिजोङाव बेखौ गोबां बिदिनो फोसावनाय बा जों नुनो मोनसै जोङो जुदि स्पेसियेलि नायोब्ला आइजो खारनायनि मोनसे गिदिर मोनसे जेंना बर' हारिनि गेजेराव जों बड'लेण्ड बुब्लि हिसाबाव मोनसे थासारिखौ जों मोनदांबाय थायो जों सम सम जेराव जोंनाव कन्टिनिउखौनो जों बुंब्लाबो गाज्रि जानाय नङा हरदिनैबो आंनियाव मोनसे कल फैदोंमोन जे आंनि बिसिया खारदों बेखौ रादाब फोसावनांगौ दा बेफोरबायदि जोंनियाव सानसेयाव माब्लाबा साथाम माब्लाबा सासे माब्लाबा सानै दा बेफोरबायदि फन खालामनानै जोंनि खौरां बिजोंजों फोसावनो थाखाय फोरमायहरो थारैनो नैबे आइजो खारनायनि बेलायाव नोंथांमोननि जिहेतु आफादनिफ्राय राहा माफोर लागोन नामा माफोर बुंगोन नामा बेनि सायाव बियो थारैनो जोबोद माने साननो गोनां इंलिसाव जायखौ जों सिरियास होननानै बुङो सिरियास इस्यु बियो सिरियास आयदा जोङो आथिखालावहाय हयथ' बे फरायसा आफाद बिथांमोनहाबो कनसार्न आं जा मिथिगौ नाथाय बिथांमोनहा जेसेबां सौहैनांगौ आं सानदों आं नुनायाव बेबायदि बधय सौहैयाखै बा सौहैनो नाजानांगौ बिथांमोनहा गावसोरनिसो बाथ्रा आं बाराद्राय सिङाव लोगो लोब्बा गैयैखाय आं बेखौ मिथिया नाथाय कनसार्नखौ आं मिथिगौ बिथांमोनहाबो बिनि सायाव बुङो बा हाबाफारिबो लायो नाथाय जोङो बेखौ बे आफादनि मोनसे सेक्सन बा बेबायदि बिभाजन लानानै जोङो बेखौ मावनो हाया बेबायदि खामानिखौ मावनोबा जोङो जयैसो मावनो हानांगौ जयै मावनांगौ दा जोंनि समाजनि आफादनि तरफनिफ्राय आं बेखौनो बुंनो लुगैदों जोंनाव जिहेतु मिरु आफाद दं ओमफ्राय जिल्ला आफाद दं बिनिफ्राय आन्चलिक आफाद दं आन्चलिक आफादनि गाहायाव जोंहा गावबुरा दङ गामि गामि दा बेबायदि इस्युखौ आसलते बोरैबा जुदि केस क्रिएट खालामनांगौबा दाय लाबोनांगौबा बेखौ जोङो गोजौनिफ्राय जेरै कर्ट प्रसिडियरावहाय बे जाय केसखौ नोङो बे लवार कर्टआवनो माने बिसार खालामनांगौ बाव खालामाब्लानो सुप्रिम कर्टआव लाङोबा बिसोरो बेखौ नोंसोर बाहाय थांग्रो बे नोङो नोंनि जेरावहाय थांनांगौ बाहाय नों थांग्रोआखै बाव थांग्रो बिसोर रिजेक्ट खालामबासो बे स्टेप वाइसै बे गोजौआव फैगोन होननानै बुङो थिग बेबादिनो जोंबो सिरियासनेसखौ नायनानै हयथ' माब्लाबा बेबायदि एक्सेपसनेल सिटुएसन फैनो हागौ जे डाइरेक्ट टेकआप खालामनाय आदारवाइज बेखौ बे गावबुरासो टेकेल खालामनांगौ बिथांमोना गावबुरानो होनांगौ गावबुराया हायाबा आन्चलिकआव होनांगौ बेबादिनो बे फैयो आरोखि दा नोंथाङा जेखौ बुंदों जे बे दिनावनो बे हिसाबै सानै साथाम मोननै मोनथाम जुदि बे मोनसे निउस चेनेलावनो फैयोबा आरो फैयैबोथ' थानो हागौ दानि जुगावथ' जोङो बुंनो थाङोब्ला मेडिया दं हिसाबैसो जों मिथिबाय नङाब्लाथ' बेखौ जोङो दङ होननानैबो बुंनानै थानो हायो बा बुंजायो दा बाथ्राया जोंना बा जोंनि बिबाना रेसपन्सिबिलिटिया बेवहायनो जोबा जों जगाजग लायो ओमफ्राय जोङो जोंनि तरफनिफ्राय जा एडभाइस हरनांगौ लाइन अफ एक्सन जेरै लानांगौ जों हरो दा बाथ्रा बेनो जे बेयाव जोंहा जे जोंनि बै मा होननानै बुङो जों जायखौ समाजखान्थि होनना बुङो जोंहा बर' समाजखान्थिबो जों सोरजिबाय 2019आव बेखौ सेबखांनानैबो दिहुनबाय सिगांनि सरकारनि आमोलावनो नाथाय बेखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै एनफर्स खालामनो हायाखै दा बेखौबो जोङो लिगेल भेटिं खालामनानै कडिफाइ खालामनांगौ बेबायदि खामानि दं दा बिनि उनावसो जोङो बिनि लिगेल स्टेन्डिंखौ मोनगोन दा बेबादिखौ खालामनाया बर' समाज आफादनि जोबोद गोनांसिन आरो गिदिरसिन खामानि जानानै दं आरो बिनिफ्राय नैबे जे बे आइजो खारनाय नोंथाङा आइजो खारनाय होनना बुंदों आं आइजोल'खौल' होनला आइला जायखौ माने हौवाफोरबो फिसायफोरबो खारनाय दाया सानैबो एखेयानो सानैबोनि थाखायसो बे माने परिस्थितिया फैयो घटना जायो दा जोंनि साधारन गियानाव ओरैबायदि जोङो लुगैयो जे गामिनि मानसिफ्रा आसलते एलार्ट थानांगौ गोदोनि समाव जेरै हयथ' रायलायबा ओंखारलांगोन जे आननन मानसि सोरनिबा न'आव जुदि हौवा बा हिनजाव जुदि थाफैयोब्ला बेखौनो जोंनि मानसिफ्रा गोदो सोङोमोन मानो थाफैदों 100 बार सोंगोन आरोखि ओमफ्राय बेखौ डिटेल्स मिथियागौ माने सिरि थानाय नङा आरो बिनि उनाव दाय दोफोर दायोबाथ' बेखौथ' उद्रायनायनिबो खोथा दङ थिग खिन्थु आथिखालावहाय बेबादिनि खोथा गैला माने सोरजों थाङो सोरजों फैयो बिनि हिसाबानो गैया बेखौ गामिनि मानसिफ्रा नुनानैबो नुयैबादि थायो जेनेबा
माने आं बेखौ बुङोबा बियो आंनिखौ बुंगोन बेदि धरनि गिनानै थानाय बादि जानानै थाबाय ओमफ्राय गामिनिफ्रायबो गामि लेभेलनिफ्राय बेफोरखौ लानानै बिसारखौ गोख्रोङै खालामा ओमफ्राय दाय दोफो बा बे जे गावसिनि गेजेरावनो थानाय जे मोनसे सिस्टेम दङ बे मथेबो जुदि जुर्माना बा माबाफोर होनांगौब्लाबो बेफोरखौबो स्ट्रंलि माने स्ट्रिक्टलि एनफर्स खालामैयावनो मानसिफोरनाव गिनाया खमायलांबाय आरो बेहायथ' आं हयथ' सोंनोबो हागौ नोंथाङा जे बिनि खारना मा जानो हागौ होननानै सोंनायनि सिगांनो आं बुंनो लुगैदों जोंनाव आसलते बे जिनिसा बहुत खारनाव जायो बे जोंनिल' नङा बे इन्टारनेशनेल फेनोमेनन बे जोंनाथ' दा बेयो जोंथ' डेभलप्ड नेशन नङा जोंथ' बे जौगागासिनोसो दङ बे जौगाफुनाय होननानै बुंब्लाबो बाराद्राय बुंनाय जानाय नङा खिन्थु जोङो डेभलप्ड मोनसे कमिउनिटि नङा जोंनाव माने जौगानांगौ अनेक लेभेल दङ जौगानांगौ अनेक आयदा दङ दा बे समावनो जुदि जोङो ग्लबेलाइज माने जेरावहाय मोनसे बाउन्डारि गैला जेराव मोनसे बन्धन गैला होबथानाय गैला बेफोरो जोंनाव जेरै हाबफैबाय बेफोरनिफ्रायबो जोंनि मानसिफ्रा इजिलि बेखौ मालायनिखौथ' इजिलि सोलोङो नालाय माथो बिराद मोजांथार रंजा बाजा हेन टेन बेबायदि होननानै सोलोंबाय आरो बिनि उनावहाय आंनि नोजोराव नोंथांमोनहा बेखौ फोथायगोन ना फोथाया जायनावनाखि इजि मानिया बांसिन गोरलैनो मोननाय फैसा जायनाव बांसिन बेफोर फैसाखौ खरस खालामनो जायगा गैयियावबो बा जायगा नागिरनानैबो मानसिफ्रा बेफोरबादियावबो माने एंगेज जायो ओमफ्राय जुवा बेफोर गासिबो आसलते बिनिनो मोनसे इन्धन आरोखि बुंनो थाङोबा दा इंग्रेडियेन्ट्स आरोखि दा बेफोरखौ जुदि जोङो कन्ट्रल खालामनो हायाबा समाजाव जुदि जों गोख्रों बा बेबायदि माने मोनसे मा होनना बुङो बिदिखौ रोखा सैथो बेबायदि जों समाज दानो हायाब्ला जों जेसेबां हज्रि खावा मानो बेखौ जोङो एभयड खालामनो हानाय नङा दा हयथ' बेल'नो जों फ्रिकुवेन्सिखौ खमायनांगौ आरो फ्रिकुवेन्सिखौ खमायनांगौब्ला जोङो बयबो सजाग जानांगौ ओमफ्राय सोरबा दाय जादोंब्लाबो जों बेखौ गावजों गाव रिपर्ट खालामलायनांगौ ज' ज'यै खामानि मावनांगौ नोंथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों बेनि गेजेरावनो आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे जिहते नोंथाङा गोदोनि नेम खान्थिनि बाथ्राखौ बुंबाय गामिफोराव दा खायसे ओरैबायदि गामि दङ जेराव गोदोनि जिखिनि उद्रायनाय खान्थि बेबो दङ आरो खायसे जोंनि बाक्साखौनो बुंबाय स्पेसियेलि बाक्सायाव बबेबा गामियाव जायगाफोराव बेफोरबायदि जों नुनो मोनो दा बेवहाय उद्रायनाय खान्थियाबो दङ आरो गुबुन फारसेजों मा जायो बै गामिफोराव आयेन बेरेखा जुदि हाबा मावोब्ला बे हाबा मावोब्ला दा बैफोरखौ बेरेखा जानानै गामिनि सुबुङानो एक्सन खालामो नाथायबा बै खालामनाय समाव जेब्ला एक्सन खालामगोन जेनेबा सोरबा सासेया गाज्रि हाबा मावदोंब्ला बेखौ राजुवा भाबै मिटिं खालामनानै एसे जुदि बुथेबोब्ला बा हमना ला बेखौ एसे साजा होयोब्ला दा बेखौ आयेननि हेफाजाब लानानै उल्था केसबो खालामनायखौ जों सम नुनो मोनो दा बेफोर थासारियाबो दा जोंनियाव दंसै दा बे बेलायाव मा बुंगोन नोंथाङा नंगौ बेबो दङ जे बेयो गाज्रि खामानि मावदों बिनि सायाव गामिया जुदि एक्सन लायोबा बेखौ अन्य धरनि बिथांमोनहा रं होनानै कोर्ट कासारियाव केसबो बिथांमोनहा क्रिएट खालामो जायनि फलाव मानसिफ्रा हे नाङा फाङा मालायनि दायाव गावखौ मानो सरसोमहैनो बेबायदि होननानै फासयलायनानै थानायावनो बिथांमोनहा माने लाइ मोननाय होनना बुङाबा जायखौ इन्डालजेन्स होननानै बुङो दा खिन्थु बेफ्राव जोङो जुदि खालामनांगौब्ला जोङो आसलते बे माने लिगेल एक्सपार्ट जायखौ एडभकेट होनना बुङो जायफ्रा एक्सन लायो जों बेखौबो खालामनांगौ आं बेखौनो बुंदेरनो लुगैबाय दा जे जोंनावदि जे बर' समाजखान्थिनि बाथ्रा आं दहाय मख'दोंमोन जोंनि खाथि खाला जेरै नागा मिज' बा मेघालयखौ होन बा अरुणाचलावनो होन बा त्रिपुरायावबोथ' ट्राइबेलफोर दं बिथांमोननि जे माबा दं ट्रेडिसनेल ल' जायखौ कास्टमारि ल' होननानै बुङो बे कास्टमारि ल'आ ओरैबायदि स्ट्रं बे आयेन मथे बिथांमोनहा पार्टिकुलार लेभेलसिम गासिबो डिसिसनखौ गावसोरनो लाजोबो जुदि नोंथांमा बे बिभिन्न बे जोंनि नर्थ इस्टआव थानाय पार्टिकुलारलि 6 शेड्युलाव 10थि आयदायाव आयदानि आन्दारावहाय खुंजानाय जे
खुंथायनि सिंनि जे ट्राइबेलफोर 6 शेड्यूलनि जे ट्राइबेलफोर बिथांमोननि जे बे कास्टमारि ल'नि जे एनफोर्समेन्ट बेखौ नाय बेहाय मोनगोन जे बे माने कास्टमारि ल'नि पावारा बिराद गोख्रों आरोखि पार्टिकुलार लेभेलसिम बेसोरो कर्टआवनो थाङा दा जोंना ओरैबायदि जानानै दं जोङो बेखौ कडिफाइ खालामनो हायाखै आरो बिथांमोनाथ' एस्टाब्लिशखा ब्रिटिशआ जेला जारिमिनखौ फरायबा मोनगोन ब्रिटिशआ जेला बाहाय जोंनि बे एरियाखौबो जेलानाखि बिसोर एनेक्स खालामबाय एनेक्स खालामनायनि उनाव नुबाय जे ट्राइबेलफोरनाव बेबादि गावनिनो मोनसे सिस्टेम दङ माने गोजोनथाव बा गोमोथाव बाथ्रा बेनो बै समनि महारानीनि जे आयेन जायखौ बै समाव आईपीसी होननानै बाहाय इन्ट्रडिउस खालामदों जेखौ दानि गोदान भारत सरकारा माने इन्डियानाइज खालामनानै जे नामाकरण खालामनानै न्याय संहिता आरो माबा नाम होनानै जेखौ बानायबाय बिनि जे आईपीसी सीआरपीसी बे आयेनखौ जेला दायो बेखौ जेला एनफोर्स खालामो होमबा बे 6 शेड्यूलाव बिथांमोना बेखौ एनफोर्स खालामाखैमोन एनफोर्स खालामाबालानो बिथांमोना होनदोंमोन जे नोंथांमोननि जे गावबागाव माने जेनाखि गोदोनिफ्राय सोलिबोनाय ट्रेडिशनेल आयेन बेजोंनो सोलियो होननानै दा जिहेतु सिक्युरिटिखौ बै समावनो मोननाय खिन्थु जोंना बर'फोरना जुदिअ जोङो गामिनि गावबुरानि माध्यमजों ट्रेडिशनेल ल'जों रायजो खुंबोदोंबाबो बे डिसिप्लिनजों मेनटेन खालामबोदोंब्लाबो बेखौ ओभारअल हिसाबै मोनसे कमन बे कडिफाइड ल' हिसाबै जों दानांगौ दा मिथिहोनो लुगैदों आङो माखासे दान सिगां आङो क'क्राझार कलेजनि क'क्राझार ल' कलेजनि जे प्रिन्सिपाल बिथांखौ लोगो हमनायाव बिथाङा आंनाव सोंदोंमोन माने नोंथांमोननि जे कास्टमारि ल' दं बेयो इंलिसनि दंना गैया होननानै दा जों बेखौबो इंलिसाव लिरनो हायाखै ट्रान्सलेट खालामाखै आरोखि बर'नि दङ मानो होननानै सोंनायाव बुंबाय जे आं कनफार्म नङा एक्सुवेलि बे होनदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बर' कास्टमारि ल'खौबो सोफाबाय जिहेतु बे ल' कलेजा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावनो दङ गोदो नङाब्लाथ' बे गुवाहाटी इउनिभारसिटि आन्दाराव थागौमोन दाथ' बाहाय दं दा बिसोर जुदि बेखौ सोदोंब्ला होमबाथ' क्लासावथ' लानांगोन दा इंलिसनि नांगौ दा इंलिस नङाबाथ' स्टुडेन्टफ्रा बयबोथ' फरायनो हानाय नङा आरो फरायोब्लाबो बे जिनिसा मानि थाखाय उइक होनना बुङोब्ला बेखौ लिगेल भेटिं जों होनो हायाखै आं मिथिनायाव बेखौ मा खालामनांगौ लकेल गभर्नमेन्टआ एप्रुभेल खालामनानै स्टेट गभर्नमेन्टनो हरनांगौ हाइ कर्टआ एप्रुभ खालामनानै रिकमेन्ड खालामनानै सुप्रिम कोर्ट बा सेन्ट्रेलनिफ्रायसो बेखौ कडिफाइड खालामो होमब्ला मा जागोन जे पार्टिकुलार लेभेलसिम जोङो माखासे माबाखौ जाजमेन्टखौ जोङो बिनि आन्दाराव जुदि होनानै दोनोबा बेसिमखौ बै जे नेचारेल जे फर्मेल कोर्ट हयथ' बिथांमोना बेखौ लाखिनाय नङा नोंस्राथ' आयेन दंखायो बेहायनो बेखौ रिजल्भ खालाम होननानै फिसा फिसौ सिखाव खावनाय मानाय दाय दोफोर बेफोरबायदि जिनिसखौ आरोखि दा बे हिन्जाव लानानै खारनाय मानाय बेफोरबो गासिबो दङ खिन्थु बाहाय दा बे जिनिसखौ जों एनफोर्स खालामनांगौ आरो बिनिफ्राय नों जुर्माना होनांगौ ना मा होनांगौ बेयो गावनि गामिनि लकेलाइज्ड माने बिसार माने माबानि बियो बिसारनिनो रिजाल्ट हिसाबै बे फैगोन आरोखि नोंथां बे मिथिगोन आङो नैबे समाव जोङो नुनो मोनदों जे समाजारि बिजोंफोराव गोबां नैबे जों स्पेसियेलि जुदि फेसबुकखौनो नायोबा इउटुबखौनो नायोब्ला दा बैफोराव जों नुयो आब्रुथि गैयै माखासे थासारिफोरखौ जों नुनो मोनसै आथिखालनि समाव जों जुदि स्पेसियेलि जुदि समाजारि बिजों हिसाबै फेसबुकखौनो जों जुदि नायोब्ला सोरबा गाज्रि मोनसे पिक्सारनिफ्राय लानानै दा बेफोरबायदि मोनसे थासारिखौ महलखौ माने गाज्रि खालामनायखौ जों नुनो मोनो बा बिथिङाव मा बुंगोन नोंथां बिनि थाखायथ' माने रोखा आयेन दंखायो दाथ' इन्डियान गभर्नमेन्टआ भारत सरकाराथ' गोदान मोनसे आरो इनफरमेशन टेक्न'लजिनि आईटीनि मोनसे आयेन लाबोबाय दा बिनि सिगांबो आईटी एक्ट दंखायोमोन जेलानाखि इन्डियाआवहाय कम्पिउटाराइजेसनखौ प्रथम इन्ट्रडिउस खालामदोंमोन आं होमब्ला दंमोन आरोखि आंबा साख्रियाव दंमोन बे फार्स्ट इन्ट्रडिउस खालामनाय समाव आंबो दङमोन बे समाव आईटी एक्ट लाबोदोंमोन बे माने नोङो बे इनफरमेशन टेक्न'लजिखौ माबोरैहाय माने लिमिटेड बा कनस्ट्राक्टिभ वे नों खामानि मावनांगौ आरो बिनि बाहेरायाव थाङोब्ला नोंहा पानिशमेन्ट दङ होननानै दाथ' नोंथांमोनाथ' मिडिया सेक्सनाव दंखायोआनो दाथ' बाहायथ' अनेक सेन्सर जायो गावनो गाव सेन्सर खालामाबा बै एक्टआवनो गोग्लैफैखागोन बे हयथ' बे आईटी एक्टआव बे जे फ्रिडम अफ स्पिचखौ
माने गोदना सेरथेनाय धरननि जुदि थायोब्ला बे आलादा बाथ्रा गोदान बे माने आयेनखौ आं दासिमबो मोजाङै फरायाखै दा मानसिफ्राथ' रेजिस्ट खालामदों दे बेबायदि खालामनो नागिरदों होननानै जे एफा एनै दाय जाब्लानो बेखौ बेबायदि खालामगोन मागोन होननानै नाथाय दा साननानै नाय बे माबा एलन मास्कनि जे एक्स एआइ आ क्रकआ बेथ' उल्थां फाल्थां होनलागासिनो दङ दाथ' इण्डियान गभर्नमेन्टआ होनदों जे बिनि सायाव एक्सन लागोन होननानै मा एक्सन लागोन बेथ' इन्टारनेसनेल लेभेलाव दं एट दा मस्ट मा खालामगोन बेखौ बाहाय जुदि माने बन्द' खालामना दोनोबा नों आंहा बिनि सार्भिसखौ मोननाय नङा नाथाय जोङो बेहाय थांनाङा जोंना बाथ्रा जादों जोंनि गेजेराव जे बेबादि जे आब्रुथि गैयै जे ससियेल मिडियायाव ओंखारो डेफिनेटलि बियो माने एक्सनेबल आरोखि दा जुदि मोनसे जिनिसथ' दंखायो इजिलि नुगोन जे सोरबा इउटिउबारा सोरबा मानसिखौ लानानै आननेसेसारि बिनि पारमिसन गैयाबालानो बिनि फट' माने अबजेक्शनेबल पजिशनाव जुदि बिनि फट' बा अबजेक्शनेबल माखासे बाथ्राखौ जुदि उइदाउट पारमिसन उइदाउट नलेज जुदि बेखौ स्प्रेड खालामोबा बिनि सायावथ' इमिडियेट पुलिस केस जायो दा बे हिसाबै जोङो बेखौ नुयोब्ला जोंनि मानसिफ्रा आसलते गसंनांगौ गसंनानै अथरिटिनि ल' अथरिटिनि एटेनसनाव लाबोयोबा डेफिनेटलि माने बिनिबो बिसार जागोन आरो बेबादि खालामनायनि संख्याबो खमायगोन नाथाय बियो बिराद गाज्रि आरो बेबादियैनो जोङो जोंनि समाजनि थासारिखौ आरो गाज्रिसिन खालामनाय जागोन आरो जोङो बिनि थाखाय सजाग जानाया जोबोद मोजां नोंथांनिफ्राय मिन्थिगोन जिहेतु जों नुनो मोनदों सम सम जोंनि बर' समाजावनो जुदि जों नोजोर होयोब्ला गामि ओनसोलफोराव बा गामि एरियाफोराव जों नायोब्ला बा जिकुनु फोरबोफोरावनो गावनि जे गुबै हारिमु जायखौ जोङो आर'नाइनिफ्राय लाना गामसा दख'ना बे गाननायनिफ्राय एसे जानगाराव सम सम जों नुनो मोनो जायगा लानानै जायगा नंगौ बेथ' बाथ्रा सैथो आरो मोनसे बाथ्राखौ जोङो फोथायनोल' नङा जोङो बयबो बिसास खालामो जों बयबो नुबोयो जों बयबो गनायो बेयो जाहैबाय जे मोनसे हारिमुखौ लाखिनायाव बयहाबो माने कन्ट्रिबिउसन दं रल प्ले खालामनांगौ दङ बाहागो लानांगौ दं दा साननानै नाय बेंगलाव जोंहा बर' दङ होननानै जों बुङो मोनसे समाव जुदि बे बेंगल नेशनेल हाइवेजों जुदि थाङोब्ला बे हाइवे सेरनि न'फ्राबो बर' नर्थ बेंगलना जोङो एखमब्ला बे लामाजों थांफ्लाङोब्ला जोङो माब्लाबा दख'ना लामनाय नुबानो जों होनो आरोखि जों माथो बाहाय बर' दं होननानै दा बे दख'ना नुबानो बर' बा बर' हौवाफोर गानग्रा जुदि गामसा दानाय गामसा नुयोबा जों बर' होननानै बुङो दा बे ड्रेसा गमामायैनो जोंनि हारिमुनि मोनसे गिदिर मोनसे माबा बे बाहागो आरो एंगार हायै बाहागो दा बे मानसिफ्रा दि बेखौ गानाबालानो बे माने देला माला जानानै जे जोङो बे फोरबोफ्राव जों थाङो बाहाय थ' हयथ' माखासे मानसिया बेखौ जे गानथारनांगौ बेथ' जायफ्रानाखि रिचुवेलाव बाहागो लानांगौ बिसोरथ' गानथारनांगौ आरो खायफा हयथ' गानाब्लाबो आं सानो बे एफाग्राब माने गिदिर अबजेक्शनेबल नङा आरोखि जे बे माने कम्पालसारिलि गाननांगौ मानांगौ नाथाय नर्मालि जोंनाव मोनसे आपिल थानाया मोजां कमन भाबै जे हायोब्ला बे फोरबो समाव नोंथांमोना गावनि ट्रेडिसनेल ड्रेसजों फैयोब्ला जों समायहोनो हासिनो होननानै आरो बेजों रोखा जायो आरोखि जिहेथु जोंना बैसागुआनो जोंनि फोरबोखा जोंनि बर'निनो फोरबोखा बियो दा बे हिसाबै बेल' नङा जोंना गाननाया जों हागौ माने जे माने गावनि ड्रेसखौ गानोब्ला जों मोजां नोंथांनिफ्राय मोनथिगोन जिहेतु जों जुदि एसे सिगाङाव नायोब्ला थामहिनबा जों जुदि एसे थाङोब्ला जोङो नुनो मोनोमोन जायगा दा क'क्राझारावबो जोङो गोबां मेलाफोर नुयोमोन आरो जाय मेलाफोराव जोङो जुवा खेला होनाय बैफोरखौ नुयोमोन एसे खावनैसो बोसोरथाम बोसोरब्रै सिगां जुदि नायोब्ला नाथाय बे थासारिया आथिखालाव गैला खम नुनो मोनसै आरो गुबुन जिल्लाफोरावबो नायोब्ला बे एखे थासारियानो दा बे बिथिङाव मा बुंगोन दा जिहेतु खायसे ओरैबायदिबो दं जेराव सिखावै बेफोरबायदि होनायखौबो जों सम नुनो मोनो बे बिथिङाव मा बुंगोन बेबो जोबोद गोख्रों माने गोनां बाथ्रा बियो
मानोना आं दहाय मख'खांबाय जौ जुवा बेफोरबो जोबोद गाज्रि एलिमेन्ट जोंनि थाखाय ओमफ्राय ड्राग पार्टिकुलारलि दा ड्रागआ जेरैहायनाखि गिख्रंथाव आरो जौ जुवाबो बेबादिनो गिख्रंथाव जौआथ' जों दिनै जे GI लानानै जों दङ बेथ' आलादा साबजेक्ट बेयो बिनि बे सोमोन्दैथ' गोलाव रायलायजायो नाथाय GI मोनदों होननानै जे जोङो माने जानला मोनला बेखौ बाहायनांगौ बे नङा थ' दा बे हिसाबै नैबे जौ जुवा बे दावदै खेला माबा बेफोरबायदि खालामनाया बिराद सस्तिया चिप आरोखि बे जिनिसा जोंनि कालसारनि बाहागो नंथ्रा बियो आरो बे जौखौथ' दोनदो जुवा गेलेनाय बाहायथ' बै जेनाखि साक्का लानानै हुइल खालामनानै बे दावदै बायदिसिना लानाय हांसो बायदिसिना बेबायदि जे बाहाय गेलेयो बेयो जोंनि हारिमुनि बाहागो नङा आरो बियो जोंखौ माने जोंनि हारिमुआव बेयो माने खंख्ला खालामनायनिसो बे खामानि बेयो दा गोजोनथाव बाथ्रा बेनो जे नोंथाङा जेखौ मोनदांदों आंबो बेखौनो मोनदांदों जे माने थांनाय बोसोरब्रैयाव जों बेखौ माने सरकारि भाबै बेबायदि डाइरेक्टलि खालामनाय जों नुवाखै बियो मोजां बाथ्रा बे पजिटिभ साइड आरोखि बिथांमोना सरकारा फैनानै जे बेखौ इमिडियेट स्टेप लाफैदों बे खुब सेन्सिबल एक्सन बियो बिनि आगयबो आं जा मिथिगौ बेखौबो माने अफिसियेलि बेखौ खालामाबाबो मानसिफ्रा गावबागाव इन्ट्रेस्ट लानानैनो जायगा जायगा खना खना बेबादिखौ खालामो होननानै नाथाय दाबो अफिसियेलि बेखौ बिथांमोना गनायाखैब्लाबो खिन्थु जेरै नोंथाङा बुंदों जे सिखावैनो जायगा जायगा खालामो होननानै बे जों टाउननि गेजेरावल' जों खालामा होननानै नुदों नाथाय टाउननि बाहेराव खना खनला मेला फोरबोफ्राव बेखौ खालामनाय आंहा खबर दङ आरो आंनिनो सिनायनाय मानसिया एसे बिनिफ्राय 30-40 किल'मिटारसो गोजानावहाय थानाय मोनसे मेला खालामदोंमोन बिसोरो बाहाय बिथांमोनहा प्रथमाव खालामा होनब्लाबो खिन्थु उनाव खालामदों उनाव जों सोंबाय आरोखि माने बेखौ खालामदों नोंसोरो होननानै बुंनायाव बुंबाय जे बेबादि नङाबा मेलायानो जाया ओरैबायदि दा बेबादि बाहाना लानानै जुदि जोङो गाज्रि जिनिसखौ जुदि नाजावबाय थायोबा बा बेखौ लानानै जों सोलिनो नाजाबाय थायोबा होमबा जों मोजांखौ माब्ला खालामनो ओंखायनो जों बेखौ जेरै दानि सरकारनि जिनाखि स्टेन्ड बे मथेनो जोङो जुदि थांनो हायोबा आं सानो बे साबसिन जालांगोन होननानै थारैनो नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनथिबाय जिहेतु आथिखालनि जे लाइमोनफोर नोंथाङा दहाय एसे आगोलाव जे बाथ्रा बुंदोंमोन ड्राग्सनि खोथाखौ नोंथाङा मख'दोंमोन जौ जुवानि बाथ्राखौ मख'दोंमोन जोङो स्कुल ड्रप आउट खायसे जानाय आरो बेनि अनगायैबो माखासे लाइमोनफोर दङ जाय लाइमोनफोरा बाइक साथिंनानै जाय लाइमोनफोरा खना खनला जाय आयेन बेरेखा ड्राग्सनि बिथिङावनो बुं गोबां बेफोरबायदिनो नुनो मोनसै लेखा फरायनायफोरनिफ्राय एसे जानगाराव थानानै सिरि सिरि माखासे खामानिफोरखौ मावफुंनायखौ जों नुनो मोनदों बे बिथिङाव मा बुंनो नोंथां बेथ' बेसिकेलि बे स्कुल ड्रप आउटनिल' नङा बियो खायफाथ' ओरैनोबो गोरों गोराफ्राबो खालामो बेबादिखौ आरो आंनि नोजोराव नाथाय बेहाय जोंनि जे ल' एनफर्सिं अथ'रिटि बिथांमोननि लेथार्जिक नङाब्लाबो एखमबा बिथांमोननि एक्सना माने इउनिफर्म जाया बबेबा जायगायाव खुब स्ट्रिक्टलि खालामो बबेबा जायगायाव बेखौ खालामा दा साननानै नाय बे ड्राग बा जौनि खेथ्रआवनो साननानै नाय जे फारसेथिङै बुङो जे जौ लोंनानै गारि सालायनो नाङा ओमफ्राय बे माने मोनाबिलि बा फोरबो समावहाय ब्रिटेलाइजार होनानै मानसिफोरखौ बिराद हारासास्ति खालामो लोङै मानसिया सिथायनो माने प्रब्लेमाव गोलैयो पुलिसफ्रा गावसोरबो मा खालामनानै थायो बेखौथ' जोङो एफाराब माने ब्लेम होनो हाया नाथाय सरकारानो जुदि घरे घरे पदे एकदम खना खनला गामि ओनसोलावबो जुदि नोङो जौ दखान होयोब्ला होमबाथ' बिनि एक्सेसिबिलिटिखौथ' नों इजि खालामनानै होनाय जाबाय फार्स्ट अफ अल जौनि दखाननि संख्याखौ खमायनांगौ जुदि नोङो जुदि होनो दोनोब्लाबो बेखौ नों जुदि एक्सपानसनखौ जुदि खमायोब्ला डेफिनेटलि बे मानसिफोरनि रिच आउटनि संख्याबो खम जागोन बे जोंनि मोनदांनाय दा इजिलि जुदि एभेलेबल जायोब्लाथ' मानसिफ्रा लोंखागोनानो आरो ड्रागनि खेथ्रआव नों मावोब्ला माने मोजाङैनो मावनांगोन ओमफ्राय प्रत्येक डिस्ट्रिक्टआवनो ड्राग एन्ड नारकटिक कन्ट्रल माने कमिटि थायो बिथांमोननि
नोजोरा मा आं मिथिया आंखौ सानसे समाव क'क्राझारनिफ्रायबो बिनि चेयारमेन जानो होननानै बुंहरदोंमोन आं खिन्थु माने अनेस्टलि बुंनो थांबा आं बेखौ रिफिउज खालामो जुदिअ माने अफिसियेल बेबायदि नङाब्लाबो आरोखि आं बुंफ्लांबाय दा खारना जाहैबाय जे मावनो माब्रै मावनो आरो ड्रागनि खेथ्रआव नों जुदि खुब स्ट्रिक्ट जायोब्ला नोंहा पार्सनेल एनमिटिया बाङो जेरावहाय नोङो प्रटेक्सन मोना बिसार मोना अथ'स नोङो एक्सनल' लाबाय आननेसेसारि नों माने हेरेसमेन्ट जागोन दा बेखायनो नों जुदि जोंना ल' एनफर्सिं एजेन्सिफ्रा अथ'रिटिफ्रा जुदि रियेलि ट्रुलि जुदि इउनिफर्म आरो स्ट्रिक्ट जायोब्ला आं सानो बे जिनिसखौ अट'मेटिकेलि खमायनो हागोन जेरै बे स्टेट गभर्नमेन्टआ रिसेन्ट टाइमावहाय कौटि कौटि थाखानि जे ड्राग हमै हमै बिथांमोना सावगासिनो दङ दा बेबोथ' बे मोनसे मेसेज आरोखि दा बे हिसाबैनो जोंनावबो क'क्राझारावहाय बा दस्रा बेबायदि जायगायावहाय खना खनला बेखौबो जोंनि मानसिफ्रा आसलते सजाग थानांगौ आंथ' होनो जोंनाव जे बे भेन्डरफोर थायो जे बे गोबाय गिजि बे जिनिसफोर बायनो थांनाय बा बै फेरियालाफोर जे थाङो बा जेनाखि गय दखान साहा दखानाव फिसा फिसा गुमटि जेरावहाय माने खना खनला खिन्थु बिराद माने मानसि हाबो बेफोरबायदि जायगायाव आसलते जों जुदि स्टिं अपारेशन खालामोब्ला मोनसे नङा मोनसे जायगायाव मोनगोन आरोखि बेखौ दा बेफोरबायदि जुदि चेक एन्ड बेलेन्सिं खालामोबा होमब्ला डेफिनेटलि जोङो माने कयेकटा जिनिसखौ ना जोङो निर्मुल खालामनो हाया सेस खालामनो हाया जोङो जुदि बिनि माबाखौ फ्रिकुवेन्सि बा रेफारेन्सखौ जुदि जों खमायलांनो हायोब्ला बे लासै लासै बियो बिनि इम्पेक्टआ समाजावहाय खम जायो दा बिनिखायनो बेबादि भाइसफोरखौ गाज्रि जे जिनिस बेखौ जोङो जुदि फोजोबनांगौबा बा बेखौ होबथानांगौब्ला जोङो हारसिङै नङा मोनसे एजेन्सिल' नङा बेखौ राजहुवा भाबै दा जोङो बेखौ बर' समाजनि मोनसे गोख्रों आयदा होननानै हमना लायो आरो बे हिसाबैनो जों जेरावनो थाङो बेहायनो बुंबोयो जे नोंनि गामियाव जुदि आइ आफाफोरखौ बुंबोयो आङो जे नोंनि गामियाव जुदि सरकारा बाहाय जौनि दखाननि लाइसेन्स होयोब्ला नोंथांमोना ज' जानानै बे जौ दखानखौ दाहो बेहाय माने होखारहर होननानै आरोखि दा नाय बे स्कुलनि आरो ओमफ्राय हस्पिटालनि खाथियाव थानो मोना बाहाय मोनसे डिस्टेन्सनि माबा दंखायो हाइवेआव 500 मिटार ना बेसेबांबा गोजानावसो खालामनांगौ खिन्थु जेरावबो नुगोन आरोखि बेखौ दा बेफोर जिनिसखौनो जों जुदि कन्ट्रल खालामनो हायाबा होमबा बै कन्जुमारखौ जों माब्रै माने कन्ट्रल खालामनो नंगौ नोंथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय थारैनो बे समाव नोंथांनिफ्राय आङो जोबथा मिथिनो थाखाय नाजागोन जे दुलाराय बर' समाज आफाद हिसाबाव फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथांमोना मा मा सिबिथाय बा मा हाबा मावनो थाखाय आखायाव लादों आङो जोंहा बे गोदान बोसोरावहाय मोनसे माबा दं एजेन्डा दं जायखौ आं होनना बुंगोन रड मेप दहाय मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानदोंमोन बे जाहैबाय जे बे जोंनि बैसागु फोरबो फालिनायावहाय आंथ' गोदोनि बाथ्राखौसो बुंबाय खिन्थु दानि ट्रेन्डआव जे जौस्राङाव आरो दामनाय देनाय मोसानाय बेबायदि जे जालागासिनो दङ दा जोङो आसलते मोनसे कम्बाइन्ड मोनसे प्रसेसजोंसो लामाजोंसो मोननैखौबो सरजाबनानैसो जोङो माने आवगायलांनांगौ आरोखि नाथाय गोजामखौ रैखा खालामनोबो जोंहा खामानि मावनांगौ दा बे गोजामखौ खामानि मावनांगौब्ला जोङो मोनसे जोंनि कालचारेल मोनसे बा ट्रेडिशनेल कालचारनि मोनसे मिउजियाम जोंनो नांगौ दा जोंनावहाय बाहाय कालचारेल कमप्लेक्स दं बाहाय मिउजियाम बेबायदि जों दाबो क्रियेट खालामनो हायाखै हारिमु बिफान दङ बिथांमोनहाबो दाबो बेबायदि खालामनो हायाखै खालि बे दामनाय देनाय मोसानायल' नङा जोंनाव दा मोनसे प्रेजेन्टेबल बेबायदि मडेल भिलेज मडेल कालचारेल सेन्टार जोंनाव गैया दा जोङो सरकारनाव हा बिदों सरकारनाव जोङो फाइनान्सियेल एइड बिदों बिथांमोना जुदि मदद खालामोब्ला जोङो बेबायदि मोनसे एजेन्डा दं जोङो मोनसे बेबायदिनो गुवार मोनसे हा मोनोब्ला बेहाय जोङो मडेल मोनसे बर' कालचारेल सेन्टार बानांगोन आरोखि जेरावहाय जोङो बर'नि गासिबो बे हारिमुनिखौनो होन गेलेनायखौनो होन आरो बेहाय जोंनि जाथिनि गिदिर गिदिर मानसिफोरनि जे पर्ट्रेटफोर बेफोरखौबो डिसप्ले खालामनायनि खोथा दं बेबायदि जों खालामगोन आरोखि दा बे मोनसे एजेन्डा ओमफ्राय जोङो कास्टमारि ल'खौ माबोरैहाय जोङो माने एमेन्ड खालामनानै कडिफाइ खालामनो हागोन बिनि थाखाय जों नाजागोन बिनि थाखायबो जों सरकारनि मदद नांगौ ओमफ्राय जोंनि नेटवर्कखौ
जे डिस्ट्रिक्टफ्राव जोंहा आद्रा थानानै दङ जों बेफोराव माने सौहैगोन ओमफ्राय मिसिं डटफोरखौ जोङो जरा दौनो जों नाजागोन ओमफ्राय प्रत्येक गामियावनो जोङो जोंनि जे गाहायनि लेभेलनि आनसलिक बा माबा डिस्ट्रिक्ट लेभेलनि माध्यमै जोङो जोंनि बे मेसेज पार्टिकुलारलि दाथ' जोङो खोनानो मोनाखै खिन्थु मोनसे समाव बिराद माने गाज्रि सिटुएशनमोन बे जाहैबाय गोसोम फोथायनाय बै जे माने दायना साजायनानै जे जों माने जोंनि मानसिफ्रा अनेक मानसियानो जिउ गोमानांदों खायफा मानसिफ्रा गावनि सुथुरखौनो दायना साजायनानैबो बेबायदि जिउ गोमाहोदों मादों दा बे जिनिसखौ दानि साइन्टिफिक एजआवहाय जुदि जों दाबो बेहायनो जुदि थायोब्ला बेयो जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो नर्माली बे जिनिसखौबो जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेरावसो जों बांसिन नुयो ओंखायनो जोंनाव जाहाथे बेबायदि दागि फैया बाहायनो आङो जोबथारनायाव बेखौनो मख'नो लुबैबाय जे गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ 1905आव ब्रह्म धोरोमखौ लानाय कारनाबो बर'खौ माने फोसाबनायसोमोन बिथांना बे जे हारसिङैनो इन्स्टिटिउसन बादि जे बर'खौ गासिबो बिथिङाव बिथाङा फोसाबलांदोंमोन 1934आव बिथाङा जोंनो बर'नि पान्डुलिपि होलांदोंमोन मोनब्रै जे बर' महासन्मिलन खालामनानै बै समावनो जे बर'फोरनि बे रायजो जानाय सिस्टेम जेरै पन्थाका लानायखौ खमायदोंमोन बोनानै हाबा खालामनायखौ बन्द' खालामदोंमोन जुर्माना होनाय नियम दंमोन आरो बेबादिनो अनेक आरोखि 126 खान्थि दंमोन बे पान्डुलिपियावहाय दा बेफोरखौनो बेस खालामनानै बे बर' समाजखान्थि जों बानायनाया दा बे समावहाय जेखौ खालामलांदोंमोन जों बेखौ माबोरैहाय साबसिन माने मोगथाङाव महर मोनहोनो हायो जों बे खामानिखौ मावनो जों आखायाव लागोन थारैनो बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' समाज आफादनि आफादगिरि बिनितर बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे रंजालि बैसागु बोथोर बे बोथोरफोराव बर'नि दोरोङारि दामजुनिफ्राय लानानै गाननाय जोमनाय बैफोर आयदा बेखौ जोङो माबायदि फोथांना लाखिनांगौ बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिबाय आथिखालाव बिथांमोना नैबे समाव मा थांखि लानानै बिथांमोना आवगायगासिनो दङ बर' ससाइटिखौ बर' समाजखौ दानो थाखाय बिथांमोना मा बिथांखि लादों बेनि सायावबो गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव गोबां नुनो मोनदों जे सम जोङो खायसे आयेन बेरेखा हाबाफोर जेरैहाय जों मख'नांगोन जे लाइमोनफोरनि जे ड्राग्सनिफ्राय लानानै खायसे निसा हारिनि मुवा जानाय बैफोरनिफ्राय माबोरैहाय जोङो रैखाथि लानो हागौ बा थामहिनबा सेफ जानो हायो बेनि सायावबो गोबां बाथ्राखौ बिथांनिफ्राय सावरायबाय आरो बेनि अनगायैबो जोङो जे गामियारिफोरनि बै समाव माबायदि रंजालि बैसागु फालियोमोन बेफोरनि सायावबो बिथां गेदेमानिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिबाय थारैनो नैबे समाव नोंथाङा बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि जे बेसेन गोसा सम बे समखौ जोंनो होबाय आरो रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथाङा फोरमायबाय जे नोंथांमोननि जे बर' समाजनि जे माखासे मावनो लानाय जे आयदा बेफोरखौ फोरमायफैबाय बेनि थाखाय जोबोद साबायखर बावबाय आंनिफ्रायबो साबायखर थाबाय आरो जोबनायाव जोंनि दुलाराय बर' माहारि आरो जेसेबां खाथि खाला बयबो दङ बिथांमोना जाहाथे फैगौ रंजालि बैसागुखौ जोबोद गोजोनैनो सान्थियैनो मोजाङैनो रंजा बाजा बेखौ खुङो आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव जाहाथे जोंनि जिउ खांनाया गोजोनसिन जायो जों साबसिन जायो खौसेयै थानो हायो बेखौनो मिजिंथिबाय आंबो साबायखर थाबाय मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं
बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।